मानो दासिमबो जौ संबाय थायो जौ मावनानै जाहोआबा माजोंथो जाहोनो आंलाय नोंसोरखौलाय होमबाबो आयै जोंहाथ' गामियाव फानखालाना टाउनावसो होयो नुबाय बर' सिख्लाफोरनि आखला मा जालायखोब्रा ना सोरनिबा भाइरेल जालायबाय नङालै हाबा जाखांनाय गथ' गोनांखाखौ दोनखारलांलायबाय नै सोर जालायखोब्रा बेलाय गोदाव सोरावनो हरलाय आंबो नायनो ये बेखौथ' आं लाइकियावसो नुबाय थायोलै हा लाजागौमोनथ' थुद फाग्ला फाग्लालै हनै फैगौ हिनजालुआ हाब माखौ मिनिब्रा नोंसोरलाय नैलै लाना खारलायबायनो बे सानजानानै दा है दय फेसबुकाव नुखादों बेखौ ओमफ्राय अबाव ना बिखुनजोनाव थांसैलाय मा फाग्ला फाग्ला होनोब्रा नोंलाय जायालै नोंसोरो थादोलै नोंस्रा थांसै आं दे थांदो बेखौनो लामारसिगोन नामा बेलाय सुवा दालाय सन्देहसो दंलांसैलै आंहा थांसै थ' थाव गैयालै गारिया नारनांगोनसो दिनै माबा मोनसे खालामलांनांगोन बिसोरखौ एफा मोजां दाख्लैनिफ्रायनो बादा होबाय मोजां रावजों बुंब्ला मानिमारा मानसिफ्रा एसे देखायथारनांसिगोन बिसोरनो मानिमारा बिसोरो स्र' होथारनांसिगौ आब' नोंखौ जों दाख्लै मा होनामोन एफा मोजां रावजों बादा होबाय नोंखौ मानो मानियाखै नोङो आंथ' गामियाव फानलाना मा गामियाव फाननाय मा सहराव फाननाय जौआनोखा माथो नायबाय थादों बुथुरदो जुदि मावबावनांगौबा थ' थांसै आं सिगाङावनो बादा होबाय थाखादोंमोन ना आयै मादै बेफोर बोरै जाखो आदा जोंना माइरं गैला दहाय गारनानै होलांजोबदों ओंखायनो आइया दुखु जादों दे नानि बिदिब्ला आं दाहाय लाबोगोन माइरंखौ आंनोबो चक्लेट लाबोफादे आदा जागोन दे बाबु दा लाबोगोन आं मादै थादो दे अनजालु हा बहा थांनो ए हायनामोनहानो माइरं हैनो लायनो नागिरदों आं माथो दहाय गामिनि आइजोफ्रा जौ बुख्रुबदोंनो सिबाय माइरं दैरङानो गैलानो सिबाय फिसाइ गैजायै मानसि मा मावनानै जाबावगोन आंबो डिउटियावसो दंहैयोमोनलै दे थाथ' दे दा लोगो हमफिनगोन दे दे आं बारा साबजानाय मोनासै आइजोफोरनि खामानिखौ जौ बुख्रुबबाय माइरंखौलाय मा नांनायनि गारनानै गालांनांगौ जाखो
जौ गोजा फाननायखौलाय माथो रावबो होबथानो हाया गामियाव फाननायाल' दाय मा फाग्लानो जौ फाननायखौ होबथानांगौब्रा जोंहा दा माखौ लोंबावनांगौ साला गावस्रा थाखा दंजायोथ' गोजा गोथां बायनानै लोंनो हायो आसलथे जौ फाननायखौसो होबथादों ना लोंनायखौसो होबथादोंब्रा माथो गाव गावसिनि फिसायफ्रानो बाहेरानिफ्राय गोजा गोथां लाबोनानै लोंफैबाय थायोलै औ जौ गोजाया जौ नङालै जुससो नङा रा नङा ओमफ्राय बे बाजै हाफांमोनाखौलाय मानो बिदि खालामहैनांगौ जाखो सिबाय बादा होजानायनिफ्राय गामियाव फानलामोन टाउनावल' लांना हैसैमोन थै बांद्रायलै बिसिना माहाजोनफोरजोंलाय बहाथो हानो गरिब गुन्द्रानि थाखाय गासिबो साजा फिसाजो फिसालाफ्रा टाउनाव थाहैनानै मा गाज्रि बेसाद बाहायदों बेखौथ' नुनाबो नुयि बायदि बे जथ' खालामो माहाजोनफ्रानो खालामजोबो गोरिब गुन्द्राखौलाय बहाथो अनसायनो नाख्रेबनायावसो दं बयबो ए अनजालु जिराय हैबाय ना माइरंखौ औ आं दासो हैना फैदों अ ओइ फुंखा औ आं जोबोद दुखु मोनदोंलै आइदियाबोथ' गैला दा बिसोर मा खालामनानै जाबावनो बेनोथ'लै हा गुरुनुब्ला मावजि खि होननाय मोनसे सोदोब दं दा मादैयाथ' गारजेन गैयि मानसि बेखौथ' बयबो नाख्रेबनो सुबिदा मोनखागोन जाथायथ' जानानै थांबाय दा जों मादैमोननो मा राहा होनो हायो आंबो बेखौनो सानदों फुंखा नंगौ जौ संनायाथ' गाज्रि नाथाय राहा गैथारियाव माबा मोनसेथ' राहा दिहुनलांनांगोन ना औ जोंनाबो आइ आफाया आंखौ जौ संनानैसो लेखा फोरोंदों आं जेब्ला साख्रि मोनो होमबासो जोंनि आइ आफाया जौ संनायखौ बन्द' खालामदों जौआ जे समाजखौ गाज्रि खालामदों बेबो नंजोबो जौ लोंग्रा खायसे सुबुंफोरासो समाजखौ गाज्रि खालामदों दिनै आइजोफोरा गामियाव संनाय जौखौसो बुथुमदों नाथाय बै टाउन सहराव फाननाय बेलाथि जौखौ सोर होबथानो हादों अनजालु गामिनि खायसे आइजोफोरा हायना मोनहाखौ जौ संनायखौ बन्द' खालामहैबाय बिनि सोलायै हायना मोनहानो जिउ सुंथानो थाखाय मा राहा खालामना होबोनो हादों औ बेनोथ' फुंखा जों बिदिब्ला माबा मोनसे राहा खालामना होथारनांसिगोन औ